खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोन बयखौबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव बर' रावजों फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो, बेखौनो गुरैयै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दायो खौरां बिजोङाव गोसारनाय बायदि गावखौ बिजेपि राजखान्थि दोलोआव जयनिं जासिगोन होननानै गोसारनायखौ नोजोर बोनानैनो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गिबि खेबनि थाखाय बाथ्रा बुंथिदों होनना मिथिनो मोननाय जादों। बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला, थारैनो आंखौ लानानै दायो खौरां बिजोङाव फोसावनो नांलिया। आङो दायो दुलाराय बर' फरायसा आफादावनो दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनिनो रायजो राजाफोरनिनो आरो जौगानायनिनो खामानि मावलांगोन। बेनिखायनो आंखौ लानानै खौरां बिजोङाव बाथ्रा बुंनायफ्रा जेबो ओंथि गैया होननानै बिथाङा बुंथिदों। मख'नो गोनांदि खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनगासिनो दं, थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ दायो गुबुन राजखान्थि दोलोफोरनि दैदेनगिरिफोराबो बिजेपि राजखान्थि दोलोआव जयनिं जासिगोन होननानै बुंथिबाय थादों। जायखौ नोजोर बोनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गिबि खेबनि थाखाय दिनै खौरां बिजोङाव बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बाथ्रा बुंथिनाय बायदिब्ला, थारैनो बिथाङा राजखान्थियाव थाङैखौ लानानै जेबो सानथ'वाखै। उनाव मा जायो बियो उननि खोथा। नाथाय दायो दुलाराय बर' फरायसा आफादाव दङ। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' माहारिनिनो खामानि मावलांबाय थागोन। बेनिखायनो आंखौ लानानै जेसेबां बाथ्रा बुंदों बेफोरो गासैबो ओंथि गैया आरो आंखौ लानानै बाथ्रा बुंबाय थानांगौनिबो गोनांथि गैया। मानोना नोंथांमोनहा बुंदों, नाथाय बेयाव आंहा जेबो मत गैया आरो राजखान्थिखौ लानानै आङो दाबो जेबो सानथ'वाखै होननानै बिथाङा बुंथिनानै होबावदों। 11 नं बावखुंग्रि बियाबाव एपिपि थामहिनबा अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनि बिजाथि उदांस्रि नार्जारिया थारैनो बावखुंग्रि बियाबाव 100 आव 100% देरहानाया रोखाखासै। बिथांखौ लानानैनो जों दायो रायजो राजाफोरनि गेजेराव बायदि थांनानै केम्पेइन खालामहैबाय होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो रायजो राजाफोरखौ लानानै दायो मिथिनो मोनबाय 100 आव 100% उदांस्रि नार्जारियानो एपिपि राजखान्थि दोलोनिफ्राय देरहानो थांगासिनो दङ। बाथ्राखौ बुंथिनानै होदों एपिपि राजखान्थि दोलोफोरनि दैदेनगिरि बिथांमोनहा। मिथिनो मोननाय बायदिब्ला एपिपि अदेबानि अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड राजखान्थि दोलोआ मैया बावखुंग्रि ब्लक कमिटि गोदान दादोंमोन। जाय कमिटि गोदान दानायाव मोनसे समायखिरा हाबाफारिबो लानाय जादोंमोन। बे समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लानानैनो एपिपिनि दैदेनगिरि बिथांमोना खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों दि, थारैनो इउपिपिएल राजखान्थि दोलो, बिपिएफ राजखान्थि दोलोफोरा गोबां सम सरकाराव थादोंमोनब्लाबो नाथाय रायजो राजाफोरनि थाखाय जेबो खामानि मावनो हायाखै आरो रायजो राजाफोरा दायो बिथांमोनखौ फोथायला। बेनिखायनो फैबाय थानाय समाव गोदान राजखान्थि दोलो थामहिनबा एपिपिआनो सरकार दागोन। लोगोसे बावखुंग्रि बियाबावथ' दायो 100 आव 100% देरहानाया रोखाखासै आरो बिजाथिखौबो जों सायख'खाबाय। थारैनो उदांस्रि नार्जारियानो एपिपि राजखान्थि दोलोनि जानानै बावखुंग्रि बियाबाव देरहानाया रोखाखासै होननानै बिथांमोनहा गोख्रों दाबि दैखांनायखौ नुनो मोनदों। दुलाराय बर' फरायसा आफादजों बोसोरफ्रोमबो होबोबाय थाजानाय कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था। देग्लाय 2025 मायथाइनि 19थि कमल कुमार ब्रह्म बान्थाखौ मैया तामुलपुर जिल्लानि सिङावनो थानाय गरेस्वरनि बिष्णु प्रसाद राभा भवनाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गथायनानै होनाय जायो होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। जों बयबो मिथिगौ, दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंजों फरायनानै थाखो 10 नि आनजादखौ जायफोरा 10थि मासि आवग्रिनानै बयनिख्रुइबो गोजौसिन मासि लानो हायो, फरायसुला फरायसुलिफोरखौ बरायबोबाय थादों। बेबायदिनो देग्लाय 2025 मायथाइयाव 19थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ थारैनो तामुलपुर जिल्लानि गरेस्वराव खुंनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा। लोगोसे बाहागो लानानै बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला, थारैनो बर' हारिखौ जौगाखांहोनो थाखाय जोंनि फरायसाफोरा गुन गोनां सोलोंथाइ लाथारनांगोन होननानै बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों बुंथिनानै होयो। लोगोसेनो मैयानि बे बान्था गथायनाय हाबाफारियाव गुबैयै एसएफनि लेङाइ मासिगिरि मुस्रि रुक्म गहाय बरुवा बिथाङाबो बाहागो लाफैदोंमोन होनना मिथिनो मोनबावदों। लोगोसेनो बेयाव जर'खा आलासि महरै आसाम
उच्च बिद्यालयनि बिथोनगिरि मुश्री दिलीप कुमार दत्त, गोरायुं चौधुरी, लोगोसे गोरायुं धन्यसाय मेधि आरो सोलोंथाइ मावख'गिरि रहिनी गस्वामी बिथांमोनहाबो बाहागो लाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लानानै आलासि बिथांमोना फरायसुला फरायसुलिफोरखौ गाव गावनि बिबुंथिनि गेजेरजों गोबां थुलुंगा होदों होननानैबो मिथिनो मोनबावदों। फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थि दोलोआनो हारसिङै मेजरिटि पार्टी लानानै इउपिपिएलआनो सरकार दाफिनगोन बाथ्राखौ बुंथिनानै होदों इउपिपिएल राजखान्थि दोलोनिनो सासे एमएलए जिरन बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलो दैदेनगिरिफोरा गुबुन गुबुन बायदि हाबाफारिफोरनि गेजेरजों दायो बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिखौ जागायहांबाय होननानै बुंब्लाबो बारा बुंनाय जानाय नङा। जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला इउपिपिएल राजखान्थि दोलोआबो दायो गुबुन गुबुन जायगाफोराव थांनानै खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोबांथार बाथ्रा बुंथिदों। जेराव इउपिपिएल राजखान्थि दोलोआ फैबाय थानाय 2025 मायथाइयाव हारसिङैनो इलेक्सन गेलेगोन आरो हारसिङै गेलेनानैनो मेजरिटि पार्टी लानानै इउपिपिएल राजखान्थि दोलोआनो सरकाराव फैगोन बाथ्राखौ बुंथिनानै होदों जिरन बसुमतारी बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला थारैनो रायजो राजाफ्रा दायो इउपिपिएल राजखान्थि दोलोखौनो मोजां मोनो। मानोना आथिखालाव दायो इउपिपिएल राजखान्थि दोलोआ दैदेनबाय थानाय सरकाराव प्रमद बर' बिथाङा गोबांथार रायजो राजाफोरनि लाइमोनफोरनि आरो गुबुन गुबुन बिथिंफोराव गोबां जौगानाय खामानि मावदों। जायखौ नोजोर बोनानैनो दायो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोराबो इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जाफैगासिनो दङ। लोगोसेनो रायजो राजाफ्राबो आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारखौ जोबोद मोजां मोनदों। जायनि थाखायनो फैबाय थानाय 2025 मायथाइयाव रायजो राजाफोरा फिन इउपिपिएल राजखान्थि दोलोनोनो गोबांथार भट होनानै इउपिपिएल राजखान्थि दोलोखौनो मेजरिटि खालामनानै फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव देरहाहोनानै सरकार दाफिनहोगोन होननानैबो बिथाङा गोख्रों रावफोरजों बुंथिनानै होबावदों।